खुलुमबाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय संख्रि आरो स्रांनि बिसयै आं मोनसे पइन्टखौल' बुंनो हास्थायदों। जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जोङो बेखौहाय फरायनानै खोनासंनि माथाइनि 5 बालाबनि 13 बे मोनसेखौल' आं फरायनो हास्थायदों। नोंसोरो हानि संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबाब खालामजानो? बियो मुंनिबो थाखाय उदाया गार'ननानै मानसिफोरजों गाफ्लेजानोल' उदायैखौ। जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरनो हाजो सायाव बे बाथ्राखौ फोरोंदों। इसोरनि गाहाम बाथ्राखौ, इसोरनि रावखौ, बे बाथ्राखौ बियो हाजो सायाव सोलोंग्राफोरखौ लानानै बियो फोरोंदोंमोन। नोंसोरनो बे संसारनि संख्रि बेबादि होननानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। अनलायग्राफोर, संख्रिया मोनसे जाग्रा मुवा आरो बे संख्रिखौ जोङो ओंख्रि संनायफ्राव बेदर एवनायफ्राव जों संख्रि नांगौ। आरो संख्रिया बेबादि माब्लाबाबो गोबाब नङै जाया। संख्रिया गोबाब आरो बेबादि गुन गोनां संख्रिया जोङो संख्रि नङाबा जोंनि जानाय लोंनाय खाद्यफोरखौ जों जानो हाया। संख्रिया बेबादि जिनिस मुवा। दा बेनिखायनो बे संख्रिया गुन गोनां, माब्लाबाबो संख्रिया गुन गैयै जाया। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे संख्रिखौ लानानै तुलना खालामनानै सोलोंग्राफोरनो फोरोंदों। संख्रिया गुन गैयै माब्लाबाबो जाया। जुदि संख्रिया गुन गैयै जायोब्ला बियो संख्रि नङा। बेखौ मानसिफोरजों गारन जानानै गाफ्लेजानोल' बियो उदायगौ। बे संख्रि नङा। बेबादिनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरनो बे बाथ्राखौनो फोरोंनो हास्थायदों बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों। नोंसोरो बे बुहुमनि गुन गोनां संख्रि, नोंसोरो इसोरनि बिसाफोर, सायख'जानाय इसोरनि बिसाफोर, नोंसोरो गुन गोनां गियानि गुनि, नोंसोरो गुन गोनां संख्रि, नोंसोरो जुदि गुन गैयै मानसिफोर जायोब्ला मानसिफोरजों निन्दि जानोल', मानसिफोरजों हायाव गाफ्ले जानोल' नोंसोरो उदायगौ। नोंसोरो मुंनिबो थाखाय उदाया। बेनिखायनो जोङो संसाराव इसोरनि बेसादफोर जाबायब्ला जोङो गुन गोनां संख्रि बादि जिबन जापन खालामनांगौ। सोरबा जुदि ख्रिस्ट'नियाव फैबायब्ला बिनि रायनाय थाबायनाय गासैबो ख्रिस्ट'नि बादि जानांगोन। बेनिखायनो आं मोनसे पइन्टखौ बुंनो हास्थायदों। जों खृष्टान जिबना दैनि समान जिबन जानांगौ। अरखौ हुखुम मोननो थाखाय, खामलावनाय अरखौ हुखुम मोननो थाखाय जोंनो दै नांगौ। थांनानै थानो थाखाय जोंनो दै नांगौ। आबाद मावनो थाखाय दै नांगौ। मिथिंगा गासै प्राकृतिकफोरनो दै नांगौ। दै नङाब्ला जोङो थांनानै थानो हाया। बेबादिनो दैया बेबादि, दैखौ सोरबा जुदि लावथिजों बुसावोब्ला बुग्रायाबो गिसि जाफायो, खाथियाव थानायाबो गिसि जाफायो। बेबादि दैनि गुना। जोंनि जिबना दै बादि जानांगौ। सोरबा ख्रिस्ट' जिबनाव फैबायब्ला बियो दै बादि जानांगौ। दैखौ बुयोब्ला दै बुग्राया गिसि जाफागोन। थिग बेबादिनो जोंनि सायाव सोरबा आखाइ होयोब्ला नोंनि गुरै जानायाव, नोंनि नोरोम जानायाव,
नोंनि अन्थाव बाथाव जिबन खांनायाव सोरबा जुदि नोंखौ नासयोब्ला, सोरबा जुदि नोंखौ नेवसियोब्ला, सोरबा जुदि नोंखौ होसोयोब्ला, बे होसोग्राया बिफा इसोरखौनो होसोनाय जागोन। जिसु ख्रिस्टखौनो होसोनाय जागोन। जिसु ख्रिस्टखौनो नासयनाय जागोन। बेनिखायनो नोंनि जिबन, नोंनि गासैबो इसोरनि आखायाव। जोंनि थांनानै थानायखौ जों फोलावनो हाया। जोंनि थांनानै थानाय दिनखौ जों फुसंनोबो हाया। जों फोलावनोबो हाया। गासैबो इसोरनि इच्छा बादिसो। बेनिखायनो नोंनि फोथायनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनियाव थिग खालाम। जोंनि फोथायनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनियाव थिग खालाम। मानोना इसोरा नोंखौ अनखांबाय। सोरबा जुदि ख्रिस्टनियाव फैबायब्ला इसोरा नोंखौ अनखांबाय। इसोरनि अननायखौ नोङो मोनबाय। बेनिखायनो इसोरनियाव नोङो गावखौ थिग खालाम। नोंनि फोथायनायखौ गोग्गोम खालाम। जोंनि फोथायनायखौ थिग खालाम। अब्ला इसोरा नोंजों लोगोसे थागोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जोंनो फोरोंदों, जिसु ख्रिस्टआ सोलोंग्राफोरनो फोरोंदों, नोंसोरनो संसारनि संख्रि, गुन गोनां संख्रि। नोंसोरनो बे संसार मिथियै सुबुंफोरनि गेजेराव गुन गोनां इसोरनि बिसाफोर, इसोरजों सायख'जानाय, इसोरजों अनखांजानाय, इसोरनि गग्रानि, इसोरनि बिसाफोर। बेनिखायनो जोंनि रायनाय थाबायनाय गासैबो गुन गोनां जानांगोन। गुबुनफ्रा मिथिथों नोंसोरखौ इसोरनि बिसाफोर होननानै। गुबुनफ्रा नोंसोरखौ मिथिथों ख्रिस्टनि बिसाफोर होननानै। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जोंखौ फोरोंदों, नोंसोरनो बे संसारनि गुन गोनां संख्रि होननानै। संख्रिजों जोंखौ रुजुदों। बे संसारनि खृष्टानफोरखौ संख्रिजों रुजुदों। मा जोङो गोबाब नङै संख्रिफोर बादि ख्रिस्टखौ मानिनानै जिबन खांदों नामा? जोङो संसारनि मानसिफोरजों गोरोबफानानै जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, जोङो संसारनि हाय हुल्लाफोरजों रंजाफादों नामा? गोरोबफादों नामा जोङो? जुदि गोरोबफादोंबा, जुदि जोङो रंजाफादोंबा, जों दिनैसिम इसोरनि गुबै बिसाजों जानो हायाखै। जों इसोरनि गुबै बिसा जानो हायाखै। बेनिखायनो जोङो इसोरनि खाथियावहाय जों गावखौ थिग खालामनि। जों गावखौ थिग खालामनि आरो जोंनि फोथायनायखौ गोग्गोम खालामनि आरो जोङो बे संसारनि संख्रि बादि जों जिउ खांनि। गुन गोनां जोङो जिबन खांनि। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै जाथों।